होद जाम्बा बे जायलायालाय मा लिडारा सोर आंसो आङो सोरखौ प्रेसिडेन्ट दोनो सोरखौ सेक्रेटारि दोनो सोरखौ मा दोनो बे आं जाम्बालाय बेहा गैला बेहा सेस लाइमोन आरो बाथौ धोरोमनि इयुन बिनि बागै जों बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों आरो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'जजों बरायनाय जाबाय। गोजोन्थों। आं बिनि उनाव खावलायगोन आसाम सरकारनि मोनसे समनि मन्त्रि रिहन दैमारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय जाथों। आं बिनि उनाव खावलायगोन जोंनि जायगानि एमएलए आरो बे जायगानिनो राङागरानिनो बानजाय आफादनि बिथाङा आफादगिरि सरन बर' बिटिसिनि रिटायार्ड प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिचन्द्र मोसाहारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों आरो बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायदों। बिनि उनाव खावलायदों प्रेस मोसाहारि जोंनि धोनस्रि समष्टिनि एमसिएलए आरो बिथाङा बानजाय आफादनि लेङाइ आफादगिरि। आं बिनि उनाव खावलायगोन इउथ बिपिएफनि मानिजाथाव आफादगिरि रिन्जय बर'। इउथ बिपिएफनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म। इउथ बिपिएफनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी। इउथ बिपिएफनि लेङाइ आफादगिरि सुफल ब्रह्म। बिपिएफनि ट्रेजारार दुलाराय गुदि बाथौ आफादनि सानथामनि हाबाफारि लानानै जिथु खुंनाय मेल दिनै सेकेन्ड डे गाबोन जोबथा सान माने गाबोननो जोबगोन। दा जेखिजाया आङो दहाय एसे आगोलावबो आङो बैहाय बिबिसि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि जिथु सभा बेहाय थांदों आङो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आरो बेवहायबो फैनानै दुलाराय गुदि बाथौ आफादनि जिथु सानथामनि हाबाफारि लानानै लेंनाय जिथु सभा एबा कनफारेन्स बेवहायबो थाफानो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो आङो बुंदों बे बाथौ सान जे बोसोराव खेबसे लकेल हलिडे जोङो मोनो बियो बिपिएफ सरकारनि समावनो जानाय होननानै आङो फोरमायदों आरो गुदि बाथौ आफादखौ फोथांनायनि बेलायाव जिखिनि सहाय खालामनांगौ देनां गभर्नमेन्ट फैबा आं खालामगोन होननानै खोथा होदों। मथथे बाथौआ जाहैबाय बर'नि गुदि धोरोम हयथ' सोरबा दिनै सोरबा ब्रह्म जानो हागौ सोरबा ख्रिस्टान जानो हागौ खिन्थु बर'नि गुबै आसल धर्मआ मा होनोब्ला बुंखानांगोन जे बाथौआनो बर'नि गुदि धोरोम होननानै। दा जायखिजाया बेखिनियानो गोसोखौ मोजां मोनदों फैनानै बास। सरकाराव फैयोब्ला बाथौनि खामानि मावगोन मा आं मावगोन खालि बाथौनिल' नङा बयबो धोरोमनि थाखाय आं खामानि मावगोन। स्पेसियेलि बाथौखौ आं बुंबाय दिनै नोंथांमोननि प्रटेक्सननि बा जौगानायनि थाखाय जिखिनि प्रजेक्ट लानांगौ आं खालामना होगोन होनना बुंदों। बेखिनि धोरोमनि सायाव मालाबा एसे गुलाय गुजाय जानो फैयो। धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव जोंनि बिपिएफ पार्टियाव धोरोमखौ लानानै जेबो गुलाय गुजाय जाया आरो जाफेराखैबो आरो जानायबो नङा। जों बयबो धर्मखौ समानै सनमान होयो बिपिएफ हान्जाया। आलादा मोनसे सोंथि एक्स बिएलटिनि आफादगिरि बिथांखौ नटिस हरनायनि सायाव बिथाङा नोंथांनि एगेन्स्ट होद जाम्बा बे जायलायालाय मा लिडारा सोर आंसो आङो सोरखौ प्रेसिडेन्ट दोनो सोरखौ सेक्रेटारि दोनो सोरखौ मा दोनो बे आं जाम्बालाय बेहा गैला बेहा सेस जोब्बाय एक्स बिएलटिनिफ्राय होखारबाय जों बेखौ जोब्बाय। एक्स बिएलटिफोरखौ नायग्रा जत्न लाग्रा सोरखौ दोननांगौ दोननाङाया आंसो दोनो जायलाखौ आङो दोनदोंमोन दे नों दायथ' लादो होननानै आंसो खालामदोंमोन दा आं बोखारफिनबाय जोब्बाय। बे र' एसे टाइम दंबावो 15 तारिखसिम होदों जोङो दे थेंक इउ।